आयै र'दे नोंसोर बेयावनो थाथ'। दे गारिखौ सोंना फैनि आङो। मानसियानो गैया माथो। थांगोन ना थाङाथाय सिटि हस्पिटालसिम? अबाव थांखोबा ड्राइभारा? बेसे गोजान दंबावोबा आरो सिटि हस्पिटाला? दासिमबो मोनहैनोनो हाला। गारिखौनो एसेबां सोलाय सोलाय फैनांगौ। दा माब्ला सहैगोन दे? मा ड्राइभारबो गैया सासेबो। कोई है क्या? कोई है गाड़ी ड्राइवर? क्या है? कहीं जाना है? हाँ भैया, उस सिटी हॉस्पिटल जाना था। नहीं, हम तो सिटी हॉस्पिटल नहीं जाएगा। भैया पैसे का टेंशन मत लो, हम पैसे जितना चाहे देंगे। आप चलो ना भैया। नहीं, हमारा रोड उधर नहीं है। आपको सिटी हॉस्पिटल जाना है तो बैटरी रिक्शा में जाइए। ऑटो नहीं जाता है क्या? बैटरी गाड़ी तो नहीं दिख रही। आप कोई भी नहीं जाता है क्या? नहीं, ऑटो जाता तो है, और आप इधर नहीं, उधर जाइए। उधर रास्ते के उस पार जाइए, आप उधर मिलेंगे आपको। हाँ ठीक है। मा खालायनो बिराद टेनसन जाबायलै आङो। जुदि रादाया हुस फैयो मा जागोन? बे जुदि हुस फैनायनि लोगो लोगोनो जुदि बुंना होयो आंखौ हालाजों बक्सिजों नारदोंमोन होननानै, जोंथ' डाइरेक्ट जेलाव थांखागोनलै। जुदि मा खालायनो हामगोन दा? लान्थायाबो फन हमाखै। लान्थानो मेसेज हरदोंमोन आं, नायदोंना नायाखैबा बे बुन्दाया, हिनजाव बुन्दायाबो साला फनबो हरफिनाखै। बे बक्सियाबो दाबो सहैदोंना सहैयाखै बेखौ फन खालायनो होदोंमोन आङो। हस्पिटालाव मा जागासिनो? हुस फैबानो सेसखा। खेला खतम जानांगोन। जेलावसो ओंखाम जाहैनांगोन। थै, बेबायदि थाबाय थाब्ला जानाय नंला। बापरे बाप, एसेबां खैफोदनि समाव आं मालायखौ बेबायदि डिपेन्ड खालामनो थानो हाया। लान्थानाव थांसै, आरो लान्थानाव नङाब्ला सासे मानसि दङ, बेखौनो लोगो हमनानै थांसै आं। बिजिखौ बिनावनो मोननोबो हामगौमोन। रादाया सारि मोनैनि सिगांनो बे बिजिखौ थुनो हानांगोन बेनो, नङाब्ला जानाय नङा। मानोथो थैदिलै बियो? मानो थैदि? फिकास रायखसनि जादा। थै बाल, बेसे रंजादोंमोन साला पापिया थैबाय होननानै। सालाया थैयाखै बियो, थांना दङ, आरो दाबो हांखौनो लागासिनो साला। सेटेप जानो रोंला बियो। मोनथिया साला सोर पापिया, सोर पापिनि फिसा बेखौ हस्पिटालाव लांनांगौ दे? बे हस्पिटालाव लांग्राखौनो साला रावखौबो मोनाब्ला बेखौनो साला नागिरो फबना दोनगोन र' आं साला नोमफा खर'नि बेयाव। दा जुदि आं मोनहैनि सिगांनो रादाया जुदि हुस फैयो मा जागोन? हाला मा खालायनो जागोन आं टेनसनाव। अरे मेम साहब, अरे कहाँ गए मेम साहब? अरे मेम साहब तो कहीं नहीं है, सबका यहाँ देख लिया मैंने, दरवाजा भी खुला है। ये बुड्ढा लोग चला गया क्या घर से? रोनी बाबा भी नहीं है। वैसे तो कहीं पे जाने से साहब मेरे को फोन कर देता है, आज तो फोन नहीं किया। चल कहीं पे गया होगा। हाँ मेम साहब डॉक्टर के पास गया होगा। चल कोई बात नहीं, हम खाना बना के रख देते हैं। आयै बैसाखिं मोनानो बे लामाखौ क्रुस खालायनांगोन, लामा बारबासो गारि मोनगोन बिखिं। मा गारिफोरखौनो बिखिंबो मोना बिखिंबो मोना, टाउनावनो बेबायदि जाबाय। सानानो ओंखारलाय लांबाय दा, मानसिखौनो नुहैला। नङा आयै, गारि दङ, जोंफोरनानो भुल जादों दहाय, गुबुन लामाखिं थांफ्लांनानै लादों। ए सिनायलाबो नालाय लामाफोराबो माखिं मा, फैफेरा मुवानो नागिर फैदों। दालाय बिखिं थांबानो मोनगोननो। माथो अट' ड्राइभारा रे बेबायदि बुंदों, लामाखौ क्रुस खालायनानै बेखिं थांबानो डाइरेक्ट सिटि हस्पिटाल थांग्रा गारि मोनखायोनो, लामायावनो मोखाङावनो लाखिनानै होखायोनो। माब्ला मोनगोन आयै बाबाखौ? मोनगोन र' हाबा, मोनसिगोन, नै गाखोबानो मोनसिगोन। जोंनि नङि लामाखिंनो थांफ्लांदोंमोन ना, दा मोनसिगोन। मोनसिगोन आबौ। फै आखाइया लामाखौ बारनोसै, फै। र' आंबो हमनि आखाइखौ, आं गिनाय मोनसेलै, लामा बारनो रोङा आं टाउनफोराव, मा एसे गारि फैखायो। र' फै जयै बारनोसै, फै फै आयै फै, माबोरै बारदो, जेब्रा क्रसिं गोलैबाय, फै। मा? नै रा बे लामायाव थानाय फाख्रा सिख्रा लामा सिन होनाया नैयो बिखिं, बिनि सा फै, बेखौ जेब्रा क्रसिं होननानै बुङो। गारिफोरा लाखिदों दा, बे जेब्रा क्रसिंनि गेजेरजों थाबायनानै फै। ए बेबायदिसो, थ' होनब्लालाय माबोरै थ'? नों मायबा जागौमोन?
नाय खर'आ गुदुंथार जादों नामा? गुदुं जादों माथो। बक्सि बेयाव लोमजानायनिबो डक्टर मोनगोन खोमा ना? उन्दै गथ'फोरनि। औ मोनगोनथ' र'। होमब्ला आबाखौ बेयावनो देखायनोसै नामा खेबसे? गथ'आ माबोरैबा जादों माथो। लोमजादों गुदुंथार जादों मानसिया। देखायनोसै नामा? औ देखायनोबालाय देखायखादो थौदो। रादायखौबा अबेसिम दोनदों? औ बेनिफ्राय रितु रादायखौलाय अबेसिमथ' दोनदों? अबे साइडथिंबा आंथ' मोनथिलाबोना। सन्जिबा मोनथिगौ। नार्सनाव सों नोङो नार्सनाव। बेखिंनो अबेखिंबा रिसेपसनाव जयो खोमा दे। बेनाव सोंना फैनाय। ए र' होमब्लालाय थाथ' नोङो। नों मा नायहैनो नागिरदों? दा हाबनो होआ रावखौबो। हाबा आंलाय हाबना मा खालायनो आं जास्ट सोंदों आरो ओरैनो। औ जोंबोथ' बेखौ नेबाय दंमोन। दाबो माथो हाबनो होआखै रावखौबो। आं हाबगोन ना रावबो हाबाबाबो आं हाबगोन। हो? अ जेबो नङा आं फैनो र'। दे थाब फै दे। गथ'आबो मा जाखोथाय? बिफायाबो खैफोद, गथ'आबो लोमजाबाय। खैफोदानो जोबनो थांला। मा जाखोथाय? गथ'आबो मा लोमजाखो? थाब फै। आबाखौ देखायनानै लानोसै। गथ'आनो गुदुंथार जादों। र' गाबनाङा। थांसै ना नै डक्टरनियाव थांसै। मुलि होगोन दे डक्टरा। आदैया मोजां जाखागोन मुलि जाबोला। अबाव थांगौबा सन्जिबा? दाना गालांगौमोन आङो। बाबुखौ माबोरै डक्टरनाव खेबसे देखायनानै फैनि। ए बाबुरनिया फैबाय? सोरजों फैखो? बक्सिजों फैदों। आंनो लिंहरदोंमोन। आबाया लोमजाबाय दङ। मैयानिफ्रायनो लोमजागासिनो गथ'आ। बेखौ देखायनानै लाबोनो खेबसे। सन्जिब नों थाथ' बेयावनो। ए बांद्राय जादों नामा लोमजानाया? नाय गुदुंथार जादों नामा मानसियालाय? जादों। ए मानसिया गुदुं जामारदों माथो। औ बक्सिया फैदों र'। बै रादायखौ नायनो थांदों बे खेबसे अबेयाव दोनदों होननानै। बे फैब्लाथाय बक्सिजों थांसै। सासेयाथ' जानो फैला। गथ'खौ देखायना फैनोसै। दे होमब्लालाय बाजै आं बेयावनो थाथ'नोसै। नोंसोर देखायनानै फैदो। औ रादाया हुस फैब्ला आंखौ खिन्थाहरदे सन्जिब फन खालामनानै। औ बाजै जागोन दे। आफा मा दासो फन खालायदों दे नोङो? दहायनिफ्रायनो फन खालायबाय दं मा जाखो होननानै। फनबो हमा। मा जाखो? मा जाखो नङा आफा, जेबो गेरेन्टि गैया। रादाया दासो हुस फैयाखै, फैनोबो हानाय। नों माबोरै फैया मानो? अबाव जाखो? मा जाखो? मुलि लाबोगोन होननाया अबाव? थांगासिनो। माबोरै फै? आं नायखाबाय रादायखौ अबाव दोनदों, माबोरै दोनदों। नों माबोरै फै बुस्थुआ लानानै? लान्थाया लोगो हमनानै हमाखै? थांगासिनोसो। लान्थाखौ लोगो मोनथ'वाखै र'। माबोरै फै? इसोरा जोंखौ अननानै नायहरबाय दङ, बिनिखायनो नाराया दासिमबो हुस फैयाखै। नङाब्लाथ' इसोरा अनामोनब्ला दासिम जों जेलावसो सहैगौमोन। थांगासिनो। नों खालि रेडि जाना था। माबोरै खालायनो मा खालायनो। नायनानै लाखा जायगाफोरखौ। नायनानै लाखाबाय आं आफा, मोजाङैनो। आं गासैखौबो मोनथिखाबाय बेयाव माबायदि जायो, मा खालायो। नार्सफोरखौ नायगासिनोसो आङो। माब्ला हाबो माब्ला हाबा। सम दङ आफा, आरो बेखौ हारसिङैसो दोनखादों ICUआव। जेबो टेनसन गैया। माबोरै माला लाबो आरो फै। सिसि केमेराफोर दं नामा? मोजाङै नाय सिसि केमेराफोर। गैया। जेबो गैया बेयाव। नोंल' माबोरै फैनो नाजा। आधा घन्टानि गेजेरावनो फैनो नाजा। रादाय नों खारग'खाया जेरैबाबो। नों थैखानांगोन। थैयासै आरो माथो जाखो? नोंथ' दिनैथ' थैखानांगोन। मानोना नों थैयाबा जों थैनांगोन, आरो जों थैनायखौ जों नागिरा। बेनिखायनो नोंनो थैनांगोन। बाजै सफैबायना? सन्जिब नाय हस्पिटाल मोखां मोनबाय दासो। ए हस्पिटाल मोखां मोनबाय। सिंसिम फैनो रोंगोन ना बाजै? नै आं माबायाव दङ, नै सेकेन्ड फ्ल'राव दङ। सेकेन्ड फ्ल'राव दङ। फैनो हागोन ना हाया? हायाबा न' आं लाइन थांनि। नोंसोरबा सिनायगोन ना सिनाया आं बबेखिनियाव दङ? सेकेन्ड फ्ल'राव दंबालाय र' जों थांगासिनो होनबालाय। दे बाजै होमब्लालाय नै आं मोखाङावनो दङ, करिडरावनो गसंनानै दंखायो। औ दे दिनै होमब्लालाय बाजै सानैजों लोगो मोनलायलायसिगोन। बुग्लायलायाबानो जाबाय दे आरो। समाबो बेबायदि गाज्रि समावसो लोगो मोनलायलायसिगोन सानैबो। मोनथिला आरो मा खालायो। सानैबो बुजिलायनानै थाबानो जासिगौ आरो। सुदेम बाजैयाथ' मोनथिखागौ देनाय, नाथाय रितु बाजैयाथ' मोनथियालै।
माबायदि रिएक्सन खालायगोनबा बियो माबोरैबाबो मोनबालाय सानखांनानै आलाय सिलायनो माथो खालायबावनो आरो दे इसोरा बेबायदिनो लुगैदोंमोन खोमा बेनिखायनो सानैखौबो दिनै बेबायदि ज'नो हस्पिटालावनो लोगो मोनलायसिगोन नै बैलाय सन्जिबा सन्जिब ए बाजै सफैबाय आइसिइउआवसो दं बाजै दाबो दिहुनाखै माने रावखौबो हाबनोबो होआखै हुस फैयाखैना दाबो आइसिइउआवनो दङ आंलाय माथो ओंखारबायसो नामा डक्टरा बखबायसो नामा मा दाबो फैला होमबा दाबो हामला नामा आइसिइउआवनो दोनबाय थासिगोन आंनि हौवाखौ माने एसेबां गोबाव हुस गैया जागौ बेयो डक्टरा नायनायनि उनावबो मा जागोन रादाय थुनाय सन्जिब खेबसे नायैनि डक्टरा नायनो थांनो होआ नामा थुनाय नायैनि फिसाखौ खेबसे नायनानै फैनो मा जायो आंनि फिसायो रादाय फिसा खेबसे नायना फैनि खेबसे नायना फैनि बाजै दा हाबनो होआखै रावखौबो मानो हाबनो होआ दे न'नि मानसिखौबो खेबसेबो नायनो होआ नामा बिसोरो एसेबां घन्टानि उनाव मानसिया बेयाव जानानै दङ जों न'नि मानसि हिन्जाव जानानै बिमा जानानैबो खेबसे नायनो मोनो आरो मा जागोन बेबायदिबालाय बाबाखौ नायगोन दादै बाबाखौ बाबाया हाथि जादों बाबाखौ बुदों सोरबा बाबाखौ नायगोन र' राजा नायगोन माबायदि डाक्टर माबायदि हस्पिटाल बेफोरलाय इसिबां इमारजेन्सि जानायावनो बिमाखौबो हिन्जावखौबो गथ'खौबो नायनो होबावलाया बेलाय मा बेबायदि बेलाय